रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बेजों सोमोन्दो लाखिनानै गेलेनाय बादायलायनाय बे हाबाफारिखौ लाबोनाय जादों। बेनिखायनो जोङो हाबाफारिखौ सानसेल' लादोंब्लाबो गाबोन गेवलां जागोन। बे सानसेल' हाबाफारि लादोंब्लाबो बे सानसेनि सिगाङाव जोङो गेलेनाय बादायलायनायखौ जोङो होनाय जादों। बे सानसेनि गेजेरजोंनो जोङो फोजोबनायबो जानो हागौ। जायखिजाया बे गिबि गेलेनाय हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो भलिबलखौ होग्रोनाय जागोन। बे भलिबल गेलेनायाव जोङो सासे आलासि महरै लाबोदों। दा बेनि बेखेवनायनि सिगाङावनो आङो दिनै बेवहाय दान्दिसे नुजाथि फैनायनि थाखाय जोंनि समाजारि हालामनि समाज सिबियारि आबौ अजय ब्रह्म लोगोसे जोंनि बारग' MCLA सार अनिल चन्द्र बसुमतारी लोगोसे बेखेवगिरि सार लोगोसे बेवहाय जोंनि हालामनि गासैबो दान्दिसे नुजाथि फैनाय गेलेग्रा नायगिरि गासैनिसिमबो आङो गोदान बोसोरनि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दा नैबे भलिबल गेलेनाय बेखौ जोङो बेखेवगिरि हिसाबै जों हांख्रायनानै लाबोदों। मानगोनां कालिकान्त ब्रह्म सार बिथाङा सासे फोरोंगिरि। बिथांखौ जोङो बेखेवगिरि हिसाबै हांख्रायगोन। सारखौ आङो बेखेवना होनो थाखाय आं होनायनि सिगाङावनो गांसे बैसागु फालिजों बरायनो थाखाय खावलायनाय थाबाय। गोजोननाय थाबाय सारनिसिम। लोगो लोगो सारखौ आङो दिनैनि हाबाफारि बेखेवनाय बेखौ आङो फंनैसो बिबुंथिजों होनो खावलायबाय। दिनै बैसागो दाननि 10 खालार समबाराव कक्लाबारि हालामारि रंजालि बैसागु फालिथाय आफादा दिनै नैबे सेथि सान हिसाबै सेथि खेबनि जि गेलेनाय बादायलायनाय नैबे गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लाफैनो हानाय आंजों लोगोसे गसंफाफैनो हानाय जोंनि हालामनिनो गाहाय मावथि समाजारि जेखैबो गायसनगिरि अनुष्ठान प्रतिष्ठानफोराव लोब्बा थानानै बिथाङा मावबोगासिनो दं आरो दिनैसिम नैबे बैसोआवबो दासिमबो जोंजों बिथाङा नांथाबनानै खामानिफोरखौ मावबोदों आरो बोसोन होबोदों आरो बिनि थुलुंगानायावनो जोङो नैबे हालामाव बायदिसिना खामानिफोरखौ मावगासिनो दङ आरो दावगालु खामानिफोरखौ मावगासिनो दङ। दा बिथाङानो जाबाय मुस्रि हरिहर ब्रह्म बिथां मानिनां जोंनि हालामनिनो बारग' MCLA बिथां अनिल चन्द्र बसुमतारी आरो लोगोसे दिनैनि नैबे कक्लाबारि हालामारि रंजालि बैसागु फालिथायखौ फालिनायाव गोसो मोदोम देहा बावनानै खामानि मावनाय आफादगिरिजों लोगोसे आफादनि सोद्रोमा नोंथांमोन आरो दिनैनि नैबे गिबि खेब बादायलायनाय गेलेनायाव नुजाथिफैनो हानाय एबा बाहागो लाफैनो हानाय आंनि आंगोनिबो आंगो अनजालु फरायसा आरो गेलेग्रा फंबायमोन। दा दिनै जोंहा बैसागु फालिथायजों लोगोसे बोसोर गोदानखौ बरायनायजों लोगोसे दिनैनि नैबे रंजालि बैसागु फालिथायजों लोब्बा लानानै गेलेनाय बादायलायनाय होनाय जादों आरो नैबे गेलेनाय बादायलायनायखौ डनार हिसाबै बिथाङा बावहरदों। बिथांनि मुङानो जाबाय दावगाफु स्वर्गियारि कक्लाबारि। दा बिथाङानो नैबे गेलेनायनि जे बादायलायनायनि प्राइज बान्था बे बान्थाखौ सेथि बान्था आरो नैथि बान्थाखौबो बिथाङानो बावदों आरो बिनि थाखाय आङो बिथांनिसिमबो गिबियावनो रोजा रोजा साबायखर आरो अननाय बावनाय थाबाय। दा दिनै जोङो मुलुगाव गेलेनाय मुलुग जिखिनि दङ बे गेलेनाय जेसेबांखिनि दङ बुहुमाव बुहुमनाङै बे गेलेनायफोरा
जोंनि जे इडुकेसन डिपार्टमेन्टफोर दङ बे सोलोंथाइ बिफानजों लोब्बा गोनां आरो बे सोलोंथाइनि गेजेरजोंनो नैबे गेलेनायफोरखौबो उन्दै समनिफ्रायनो सोलोंलांनाय जायो आरो बे सोलोंलांनायनि गेजेरजों जोङो गेलेनायनि जि नियम नितिफोर दङ गेलेनायनि जिखिनि आदब खायदाफोर दङ बे आदब खायदाफोरखौ लानानै गेलेलाङो आरो जायफोरा नैबे आदब खायदाफोरखौ ट्रेनिं लानानै बा आदबफोरखौ मोजाङै सोलोंना लानानै गेलेयो नियम नितिफोरखौ मानिनानै गेलेयो बिथांमोनफोरानो दिनै बुहुमाव मुंदांखा जाहैनो हादों आरो बुहुमनि सुबुंफोरजों मिथिजानो हादों दा बेखायनो जोङो गेलेनायखौ जोबोद मोजाङै गेलेनांगौ गुदिनिफ्रायनो जोङो सिरिबांहाय गेलेलांनांगौ आरो खेलानि जिखिनि गेलेनायनि जिखिनि निति नियमफोर दङ खानानै होखानाय दङ बेफोर नियमजों गेलेलांनांगौ आरो बेफोरबायदि जुदि गेलेलाङो अब्लासो जोङो सायाव दावगालांनो हागोन आरो बेखायनो जोङो जानला मानला खेलाफोरखौ गेलेनायल' ओरैनो रंजानायल' लानानै गेलेब्ला जानाय नङा जोङो बेखौ गावनि जिउआव गावखौ दैदेनलांनो हानाय बायदिहाय जोङो दावगानो नाजानांगौ आरो गोसो मोदोम होनानै गेलेलांनांगौ दा जोङो गुबुन गुबुन हादोरफोराव जोङो गेलेनायफोरखौ नुदों जेरैबायदि गेलेदों आथिखालावथ' आगोलनिख्रुइ गोबां गथ'फोरा उथ्रिसारनो हादों गोबां मुंदांखाबो जाबाय आरो जोंनि बर'नि गेजेरावबो मोजां मोजां गेलेग्राफोर ओंखारबाय फुटबलावबो ओंखारबाय नाथाय गेलेनायनि मादाव आंबो नैबेखौनो साबसिन मोनो नायनानै रंजानाय मोनो फुटबलखौनो आं साबसिन होननानै गेलेग्रा होननानै आङो सानना लायो आरो बे नंखागौबो गिबियाव बे फुटबलखौनो गेलेनानै हादोर नाङै जोबोद खेलाखौ सालायलांदोंमोन आरो बेबायदिनो दावगालांदोंमोन बेबायदिनो गोबां खेलाफोराव जोंहा मोनसे मुं होनानै गेलेहोनाय जायो बादायलायहोनाय जायो जेरै फुटबलफोराव दङ एसिया काप US काप जेरै वर्ल्ड काप एसियान अपेन्स काप बेबायदिनो गल्ड काप गोबां बेबायदिनो माबा ट्रफिफोरखौ लानानै गेलेहोनाय जायो बादायहोलायनाय जायो बेबायदिनो राजीव गान्धी ट्रफि बेबायदि बायदिसिना ट्रफिफोराबो जोंनि गेजेराव गेलेनायनि मुङाव होनाय जायो आरो बेखौ बादायलायनानै दावगालांनाय जायो थिग बेबायदिनो जों भलिबलावबो दं बेबायदिनो जेरै वर्ल्ड लीग काप वर्ल्ड काप आरो फेडारेशन काप इन्दिरा प्रधान ट्रफि बेबायदि गोबां ट्रफिफोरखौ होनानै नैबे भलिबलावबो बादायलायनायखौ होनाय जायो दा जोंनि जायगायावबो गोबां गथ'फोरा आगोलाव मोजाङै गेलेनानै गोबां डिस्ट्रिक्ट प्लेयार बा स्टेट प्लेयार जानो हादोंमोन बेबायदिनो जोंहा मख'जायो जोंनि बैराखुसियावबो सानैसो दंमोन सासेया हिमालय बर' बिथाङा बबे रुंसारि जाबाय बिथाङा नैबे बैराखुसिनिमोन बिथाङाबो खोब मोजाङै गेलेयोमोन आरो बिथांमोननिनो बाहागि बथाय आलासिफोर जायो बिथाङा दा आर्मियाव थांबाय बेबायदिनो जोंनि बे ओनसोलावबो दा गोदानहै आरो दङ बिथांनि मुङा मामोनथाय नैबे फाख्रिगुरियावबो गोदानहै बियो गोहोम बे गोहोमाबो गेलेनायाव दावगालांबाय भलिबलाव मोनसे गेलेनाय दंमोन मा होनोमोन दिल्ली एल' इण्डियाआवबो बिथाङा गेलेबोबाय थिग बेबायदिनो बायदिसिना जायगायाव थांनानै जोंनि गथ'फोरा हिनजावसाफोराबो खेलायाव दावगागासिनो दङ जोंनि बर' गेजेरनिफ्रायबो फुटबलावनो जा भलिबलावनो जा बेबायदि मोजाङै गेलेनानै दावगालांगासिनो दं दा बेबायदिनो जोङो सिगाङाव नायहरनानै सिगाङाव जायफोरा देरहानानै देरहासार जालांनो हादों बिथांमोननि मुंखौ नायनानै बा लानानै गेलेनानै जोंबो जाहाथे बेबायदि दावगालांनो हायो बेखौ गोसो लानानै जोङो जाहाथे दानिफ्रायनो मोजाङै मोजां गेलेलाङो आरो दावगालांनो हायो बेबायदिखौ आङो गथ' इयुन जोलैनि जे फरायसाफोर दङ बिथांमोनखौ फरायनाय लोगोसेनो दान्दिसे सम लाहै नैबेफोर खेलाफोरखौ गेलेनानै जाहाथे उथ्रिलांनो हायो आरो बेनि गेजेरजोंनो गावनि जिउखौ जाहाथे दानो हायो बेखौ आङो मिजिंथिदों दा जोबथारनायाव आङो गोबाव बुंनो सानाखै जिहेतु जोंहा खेलाखौल' गेलेनायनि थाखाय बेखेवनाय हिसाबै आङो बेखेवनाय बिबुंथि हिसाबै आङो
गोलावै बुंनो लुगैयाखिसै दा दिनैनि नैबे गिबि खेब गेलेजेननायाव मोननै दोलो जा नुजाफैखादों बे जोंनि बे हालामनिनो कक्लाबारि सिंग्रिबारि गामि आफाद अनजालु आफादनिफ्रायबो फैदों आरो जोंनि कक्लाबारि सेंग्रा आफाद एबा मिरु आफाद प्रग्रेसिभ आफादनिबो दंफायो बेबायदि दिनैनि नैबे गिबि साननि गिबि खेब जि भलिबल गेलेनाय बादायलायनाय बे बादायलायनायखौ बिथांमोना बाहागो लानो फैदों जाहाथे दिनैनि नैबे बादायलायनायाव बिथांमोना खुसियै आलो गोजोनै नांलाय खमलाय जायाजासे मोजाङै मोजां गेलेलाङो आरो फ्रेन्डशिप हिसाबै गावनि लोगो हिसाबै अनलायनायनि गेजेरजों गेलेगोन होननानै आं मिजिंथिबाय दा दिनैनि नैबे रंजालि बैसागु फालिथायजों लोब्बा लानानै खेला होनायनि जि गिबि खेब गेलेनाय बादायलायनाय भलिबलनि गेलेनायखौ आं बेखिनियावनो बेखेवनाय जाबाय होननानै आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय।